खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया बे विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दानिफ्रायनो गोबां साखाफारा जाबाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ बे समाव दिहिरा ओनसोलनि लाइमोनफोरा आसाम विधानसभा बिसायख'थियाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायदों। राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि गेजेराव दानिफ्रायनो सोरखौ बबे बियाबाव बिजाथि फसंब्ला देरहागोन एबा सरासनस्रा भट होगिरिफोरा बोजबना लागोन बेखौ सावरायलायनायखौबो नुनो मोनदों। बेबायदिनो फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दिहिरा ओनसोलनि लाइमोनफोरखौ खौसेयै सावरायलायनायखौ नुनो मोनदों। बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों हास्थायदों फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि बारग' इएम सापागुरि विधानसभा बियाबनि बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ 42 नं बाक्सा विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै मोननो हास्थायदों। लोगोसे बिथांमोना दाबि खालामदों हितेश बसुमतारीखौ बिजाथि होयोब्ला 42 नं बाक्सा विधानसभा बियाबाव देरहानाया रोखा होननानै। जों दा जितु माने बाक्सा बियाब हिसाबै जोङो बिटिसिनि दिहिरा समस्तिनि सिङाव दङ। जों बाक्सा बियाब हिसाबै जों दा दिहिरानि जितु बिटिसिनि दिहिरा बियाब जों बेवहाय गोख्रोङैनो मावगासिनो फैबाय थानाय विधानसभा इलेक्सननि थाखाय। जितु माने जों बाक्सा हिसाबै जोंनि इउपिपिएलनि जितु जायखिजाया केन्डिडेट जों बे देरहाहोनो थाखाय जोङो फिल्डआव खामानि मावगासिनो आरो। बिजाथि हिसाबैथ' जोंहा गोजौ लेभेलनिफ्राय खालामगोन, खिन्थु जोंहा जाय बायदि केन्डिडेटखौ जों मोनोबा माने जोंनि थाखाय मोजां आरो रायजोनि थाखाय मोजां, बेखौ जों बैबायदि केन्डिडेटखौ जों लुगैयो। जोंनि सयसआव जोंनि नोजोरा बेनो, जों जितु माने पार्टिनि वार्कार, पार्टिनि थाखायबो मोजां जानांगोन आरो जोंनि बाक्सा समस्तिनि गासै रायजोनि थाखाय मोजां जानांगोन। दा बेखौनो नोजोर नायनानै दा बिथाङा माखासे एक्सपिरियेन्सबो दङ, थांनाय समाव एमएलएबो मावखांबाय। दा जों बिथांखौनो फसायो, बिथां हितेश बसुमतारी सार, जों बिथांखौनो फसायो। जों जितु माने बाक्सा समस्तिनि थाखाय पार्टिनि वार्कार हिसाबै जों आगोलनिफ्राय नांबोगासिनो। दा जोङो जों बाक्सा हिसाबै जों माखासे सोरगिदिं माखासे नायबिजिरनानै जों मोनबायदि दा बिथांखौनो बांसिन सापर्ट खालामो रायजो राजाफोरा, आरो जोङो बिथांखौ होयोबा जों देरहागोन होननानै आसा खालामनो हायो आरो। जितु रायजो राजाफोरा बिथांखौ सापर्ट खालामनाय जों खोनानो मोनदों जेरैबो। बेनि थाखायनो जों बिथांखौ जों आसा खालामदों मोनगोन होननानै, आरो बिथाङा जुदि केन्डिडेट मोनोब्ला जों देरहागोनखौ आसा खालामनो हायो आरो। এবাৰ আমাৰ বিধানসভা হিচাপে স্থিতি আমাৰ বহুত ভাল বুলি ক'ব পাৰোঁ, আৰু আমি বহুত গৌৰৱেৰে আমি কওঁ যে এইবাৰ আমি হিতেশ বসুমতাৰী ছাৰক আমি দলীয়ভাৱে আমি তেখেতক দৰ্জা কৰিছোঁ, আৰু তেখেতে যোৱা দিনকেইটাত বহুতখিনি কাম উন্নত মানৰ কাম কৰি আহিছে। গতিকে তেখেতৰ মানে কামৰ যিটো আগ্ৰহ দেখা পাই আমিও এইবাৰো হিতেশ ছাৰক আমি পাৰ্টিত আনি জয়যুক্ত কৰাই আগন্তুক দিনবোৰত আমাৰ যিটো দিহিৰা ব্লকৰ উন্নতি হকে কামনা আমি কৰিছোঁ। আৰু কেৱল দিহিৰা ব্লকে নহয়, সমগ্ৰ মুছলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট, সমগ্ৰ বিটিআৰৰ আমি কামনা কৰিছোঁ নিশ্চয়। কাৰণ আমি জোৰ কৰা নাই, আমাক গাৰ্জেনবিলাকে জোৰ কৰিছে, ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আমাক জোৰ কৰিছে, অভিভাৱকসকলে জোৰ কৰিছে, যুৱসকলে জোৰ কৰিছে, মহিলাসকলৰ জোৰ কৰিছে। আমাৰ ইয়াতে চবৰে এটা তেখেতৰ ওপৰত এটা আস্থা আৰু বিশ্বাস আছে। গতিকে আমি তেখেতক লৈ এতিয়া ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি সাজু হৈ আছোঁ।